बाय बेबायदि एखेथार आरोना ओमफ्राय नोंगोना नङा नोंथांमोना नायनो हागोन आरोना नै एलाय एखे नुगोना नुवा एखे नुयोना एखेलाय बेनो आरोना खुलुमबाय लोगोफोर गुड इभिनिं गासिबनोबो आंनि अननाय आरो मोजां मोननाय गोसो गोरबोनिफ्राय बयनोबो जासिहरजोब्बाय आरोना गोजां बोथोर नालाय दुगैनानै आङो गोजांदों आरोना ओमफ्राय नै सुइटारसो गाननानै दं आरोना ओमफ्राय दिनै जोंहा न'खौहाय खोरखि लेभेलसिम थांबाय आरोना ओमफ्राय आङो बेखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामनो सानदों स' लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै आं आसा खालायो बिदिबा नायलांदो आरोना जा गोजांखाबाय आङो दिनै बांद्रायबो सान्दुं दुङाखै आरोना गुसु गुसु थान्दा थान्दाथार आरोना ओरैलाय मावगासिनो दङ खोरखि लेभेल खालायगासिनो दं आरोना बांद्राय सिद्दा जायाखै आरोना लोगोफोर बिदिबा नायलांबाय था आरोना ओरै फारसेखौ गाबोन होगोनदां आरोना ओमफ्राय ओरै फारसेखौ होबाय आरोना मावगासिनो गोसो होनानै माला जागोनथाय माला थानो मोनगोनथाय आरोना बे न'आवहाय ओमफ्राय दाबोसिम बानायनायानो जोबा आरोना लोगोफोर बानायगासिनो दङ एकदम गोथावखा गयाबो नै गावबायदि दुमब्रां दुमब्रांथार मिस्ट्रिफोरजों ओमफ्राय गय खावदों आरो नै आब'आ जासिगोन मिस्ट्रिफ्राबो नै बिराद आन्दायजानो गियो गयखौनो नों माबाफोर बुंनो सानो मा बुंबावनो ओमफ्राय नों न' मोनगोन ना मोनाखैहाय नोंस्रा मोना जाबाय मोनबायना जाजोब्बाय ए ओमफ्राय नों सिगाङाव जेनेबा 15 बोसोरथ' माबा थांबायमोन ओमफ्राय बे समाव मोनदों नामा मोनाखै जेबो दासो मोनदोंना मोनबाय प्रमद सारनि आन्दाराव ए दा अननायाव ना अननायाव सिगाङाव होनबा मोनथाराखैना गैया औ ओमफ्राय सिगाङाव दि खोनादों ओमफ्राय बिदिनो न' नांगौब्ला चेयारमेननो जौ गोजा हैनाय ओमफ्राय गला गिदिर गिदिर हैनाय बेफोरबायदि नों हैगोन ना हैयाखै आं हैयाखैबो मोनखाथाराखैबो मोनखायाखैना ए सोरबा सोरबा दि खोनादों आरोना माबा दाउ हैबासो जौ गोजा हैबासो बेफोरबायदि न' मोनगोन होननानै बुंदोंमोन आरोना खोनादोंमोन आरो औ आं दा बे गामियाव फैनानै बिदि खोनादों आरोना ओमफ्राय सोरबा सोरबा मोनाखै जाहैदों आरोना लोगोफोर ओंखायनो र' मालाबा आङो सोरनावबा सोंनानै नोंथांमोननो शेयार खालायगोन आरोना ओमफ्राय आब'आ जोंना बिदि खोनानानै मोनखाया होननानै सानखानानै आरोना ओमफ्राय जोंना आब'आहाय बिदि हैयाखै आरोना दाउबो हैयाखैनो ओमफ्राय जौबो हैयाखै जाहैदों ओमफ्राय मोनखाथाराखैना नों मोनथाराखै ए ओमफ्राय दा नोङो प्रमद बर'नि सारनि माबायावहाय नोङो बिदि होनांदों नामा सोरनोबा खोनायाखैना ओरैनो इजियावनो फैदोंना अ ओमफ्राय नोंना मास बेसे जाखोमोन न' मोननाय जेनेबा मोनजेननायनिफ्राय बिदिनो जानुवारियावनो मोननाय जाहैबाय जानुवारियाव कमप्लिट ओरैबायदि खराखरि ए थिंआरि दोजोबबाय होमबा थानो मोनसिगोनबोआनो ना एसे दंबायो खोरखिल'सै आरोना दा खोरखिखौबोथ' एसे थौथाखौ रानहोनांगौ नालाय एसे बे लेट जासिगोन आरोना अ जेबो नंला दे जायखिया जाजोबखाबायना नोंना ओमफ्राय जाखाबायानो नैबे आब'ना जाबायनो एबार थानो मोनसिगोन दा प्रमद बर'नि अननायाव आरोना ओरैबायदि उसुबिदामोननो बिथाङा फिसाजो फिसाला दङमोन आरोना ओमफ्राय नाथाय उन्दुनो ओरैबायदि जारलामोन आरोना ओमफ्राय बिदिनो गामि सिङावहाय जोबोर गैयै बिदि थायो नालाय ओमफ्राय बेफोरखौथ' रावनोबो खोन्थाया रावनोबो शेयार खालायामोन नालाय बांसिन मोनथियामोन आरोना जों आरो न'आवहाय जों बिमा उन्दुबा फिसा उन्दुनो मोना फिसाजो उन्दुबा फिसाला उन्दुनो मोना बेफोरबायदि अबस्थामोन आरोना दा प्रमद बर'नि अननायावहाय दा न' मोनबाय आरोना बेहा दा औ ओमफ्राय बेखौनो बियो रुम मोननै खालायदों आरोना दा फिसाजोआ रुम मोनसे ओमफ्राय फिसालाया रुम मोनसे आब'निफ्राय आब'निसिम गोजोननाय थाबाय आरोना गोजोननाय थाबाय होमबा दे आब' दे बाय ओमफ्राय जोंहाबो नै लुगासिनो आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो नोंथांमोननो हागौमानि नोंथांमोननो गासिबो शेयार खालायलांबाय थागोन आरोना मालाबानो हाथ' दा
खामानियाथ' एसे बिहिर जाबाय नालाय संसाराव हाबनायनि खोथा नोङो मावनांगौ दांनांगौ नोङो बिहावखुनजो संनांगौ खावनांगौ जाहोनांगौ बेनिफ्राय जेरसिमनो हिनजावनि फिसाया खामानि मावनांगौ नालाय ओमफ्राय दा जोङो माखासेखौ भिडिअ लानो सानबाबो भिडिअ खालायनो सानबाबो नोंथांमोननो शेयार खालायनो हाया आरोना लोगोफोर ओमफ्राय नाथाय दा माब्लाबानो जोंना नै खोरखि लेभेलसिम गाखोबाय आरोना बेखौनो आं नोंथांमोननो शेयार खालायनो सानदों स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा जोबजासे नायलांबानो जाबाय आरोना आं हागौ माने समाय मोनबानो नोंथांमोननो आङो शेयार खालायगोन भिडिअ खालायगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय बिदिबा नायलांबाय थादो माबार थाब थाब लुथारथोंसै आरोना थानोबो एसे उसुबिदा नालाय हा खोनो नैबे एसे दंबावो आरोना दाख्लै हा खोजोबबाय मिस्ट्रिफ्रानो बांद्राय जासुला नङा खामानिखौल' ओरैबायदि गोसो होखायो दाख्लैना हले एसे जासुलामोन हिनजाव मानसि रायरायोबा रायरायबाय थायोमोन दाना हिनजाव मानसि रायरायोबाबो बिसोर बांद्राय बेफोरबायदि रायराया आरोना गय जानो थिनबाबो जाया साहा लोंनो थिनबाबो लोंबावा आरोना ओरैबायदि मोजां मिस्ट्रिखौ मोनदों ओरैबायदि गोसो होनानै मावखायो आरोना Hello ko एकबार ko Hai koto बैसो मोसायो नासेकथ' इहे नासे बिराद दे हात दिया hello ko Hai bye tata जोंनाव नै न' नायग्रा एकदम सोरबा गिदिर गिदिर मेगन माबा गानना फैदों स्पाइडारमैन नाम क्या है बोलो आय स्पाइडरमैन नाम क्या है आपका नाम क्या है क्या मानु हाय मानी हाइस नाम मानी हाइस अरे नालाय नालाय नै दै सारग्राफ्रा हनै ओमफ्राय स्पाइडारमैनबो दं आरोना ओमफ्राय गिलायलांबायसो आङो आयौ आखाया बोखारलाय नाहार ओमफ्राय नों मा लांफैदों हा मा लांफैदों हा न' नायनो फैदों ना दै लुनो मा नाम नों नामा ओमफ्राय मा नाम मानि हाइस नामानो मानि हाइस ए दै होबावबाय नै आरोना ओमफ्राय जोंनाव दै लुग्रा गोदान मानसि फैदों आरोना लोगोफोर नै नै लोगोफोर आङो ना नोंथांमोननो मोनसे खोथा शेयार खालायनो सानदों आरोना ओमफ्राय सासे मानसि आरोना मा नाम मोनथाय बे इउटिउबारा आं नामखौ बावबाय आरोना ओमफ्राय जायखिया नुबाय थायो आरोना ओमफ्राय जोंनाव मिस्ट्रि मावदों आरोना ओमफ्राय बेबायदि एखेथार आरोना ओमफ्राय नोंगोना नङा नोंथांमोना नायनो हागोन आरोना नै एलाय एखे नुगोना नुवा एखे नुयोना एखेलाय बेनो आरोना मिस्ट्रि आरो हेड मिस्ट्रि खामानि मावदोंमोन दा थांसिगोन हाय बोलो हाय एखेथार आरोना ओमफ्राय बर' बादि नुयो नै बेखौबो बर' बादि नुयो बर' नङा आरोना बिसोर मुस्लिमसो आरोना ओमफ्राय बेयाव जोंनाव खामानि मावदों नालाय न' लुग्राफ्रा बेनो आरोना बेनो ओमफ्राय एखे सेम नुयो एखे देखा जाए एकजन इउटिউবার আছে হ্যাঁ আপনার নিচিনা একে দেখা যায় সেম এইজন্য অল্প ভিডিও লইলুম कमेन्ट खालाय लोगोफोर एखे नोंगोना नङा ओमफ्राय आं एखे नंबाय थायो आरोना ओमफ्राय गोसो सिङाव सानबाय थादों आरोना मैये भिडिअ बाना बोला भाबियासुं ओइ दिनाफोरा थैयासैना ए सेला फरायो आरोखि र' एकदम सेम देखा जाय मुई भिडिअ बानांखि बोला भाबियासुं आरोखि आजि लइसुं एखे नोंगोना नङा लोगोफोर नायनो हागोन आरोना ओमफ्राय आं एखे बायदि नङो आरोना ओमफ्राय जों दा थांसिगोन आरो बे गय जादों साहा होखांबाय साहाबो लोंखांबाय दा थांसिगोन हाय बोलो
एखे नुयोना न'आथ' लोगोफोर लुगासिनो आरोना ओमफ्राय ओरै फारसेया जाबाय आरोना ओमफ्राय जानो माने सौकातखौ बहायखांबाय आरोना खोरखि लेभेलसिम गाखोबाय ओमफ्राय ओरै फारसेया दाबोसिम खोरखिखौ बसायथ'वाखै आरोना ओमफ्राय दा मोनाबाय नालाय मिस्ट्रिफ्रा थांजोब्बाय आरोना हनै ओमफ्राय गाबोन नै बिथिंजायखौ मावसिगोननो आरोना ओमफ्राय बिदिनो लोगोफोर जेनेबा न'आ माबायदि जागोन माबायदि जाया आंबो इसेबां माने बुंनो हाया आरोना ओमफ्राय बेखौनो आङो नोंथांमोननो शेयार खालायलांबाय थानो सानो आरोना ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय आरो दासिमहालागै आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालायाखैबा अननानै प्लिज साबस्क्राइब खालायनानै हो आरोना ओमफ्राय बिदिनो आं गोदान गोदान भिडिअ लाबोनो सेस्था खालामबाय थागोन नोंथांमोननि थाखाय आरोना ओमफ्राय बिदिनो दाथ' हाबा जाबाय नालाय ओमफ्राय खामानिफ्राबो जोबोर बेस्थ' थायो आरोना ओमफ्राय आङो बिदिनो ब्लग बानायनो हाया जादों आरोना ओमफ्राय दासो आङो मिस्ट्रिफोरनो साहा आरि फुदुंनाबो होखांबाय गयबो खावना होखांबाय आरोना दा थांबाय समायानो गैया आरोना ओमफ्राय बिदिबा दिनैनि ब्लगा बेखिनियानोसै लोगोफोर बाय नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनफिनगोन